खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 30 मार्च 2026 समबार बाराय। दिनैनि सानाव मोनजिनै राशिफ्रा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया मिथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय मोजां गाज्रि मोननैनिबो गेजेराव बारलांगोन। सावस्रिखौ लानानै एसे जेंना नुजाथिनो हागौ। बेफार फालांगियाव एसे एनै बेले-बेजेया नुजाथिनो हागौ। सुथुरफोरा नोजोर होगोन। नखराव एना एनि बांनो हागौ। हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। मेष राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1, 7 आरो 2 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो गोथां। वृषभ राशि। राशि बादियै नोंथांमोना सावस्रि बिथिङाव गोग्लैसोनाय मोनखांनो हागौ। मायबा बाथ्रा खोथाफोरा गोसोखौ सान्ति जाखांहोनो हागौ। बेफार फालांगियाव गोदानै सोसननाय खामानि मावनाया मोजां नङा। बिदा फंबायफोरजों एसे एना एनि जेंना सोमजिखांनो हागौ। मोजां मोनलायनायाव मोजाङैनो बारलांगोन। केरियार फारसे मोजां। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजाङै बारलांगोन। खायसे थाबथानानै थानाय गोजाम खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। सावस्रिया मोजां गाज्रि मोननैनिबो गेजेराव बारलांगोन। बेफार फालांगियाव थासारिया गोरायैनो थागोन। गोदान खामानिफोरा मावफुंजागोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। धोरोमारि बिथिङाव बहाबा दावबायनो थांनो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो। कर्कट राशि। राशि बादियै जायखिजाया खामानि बिथिङाव जौगानाय मोननो हागोन। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन, जायजों खस्थ'आ बांगोन। जिउनि लोगोनि सावस्रिया मोजाङैनो बारलांगोन। जानाय लोंनाय फारसे सांग्रां थानाया मोजां। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना मोजाङै सम बारलांहोनो हागोन। जबजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव नाजायोब्ला जाफुंसारनाय मोननो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। नखरारिफोरनि मदद मोननो हागोन। लोगोआरिफोरनि हेफाजाब मोनगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो 6 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां। साननाय खामानिफोरा मोगथां महर मोनखांगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। सोरबा आंगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। बेफार फालांगियाव थाबथानानै थानाय खामानिफोरा मोगथां महर मोनखांगोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। बहाबा धोरोमारि थावनिफ्राव दावबायनो थांनो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों निला। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। जब फारसे जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। नखराव मोजां खौरां मोननो हागौ। हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसिया जोबस्रांगोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव सावस्रिखौ लानानै एसे एनै जेंना सोमजिखांनायखौ नुनो मोननो हागौ। बेखायनो बे बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन। नखराव दावराव दावसि एना एनि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम। धनु राशि। राशि बादियै सावस्रि फारसे जेंना नुजाथिनो हागौ। सोरनिबा खैसाराव गाब्र'नो गोनांबो जानो हागौ। बेफार फालांगियाव नुकसान सहायनो गोनां जानो हागौ।
नखराव धोन सम्पथिखौ लानानै नांज्लाय खमज्लाय सोमजिखांनोबो हागौ। मान सनमान फारसे गोग्लैसोनाय मोनखांगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7, 3 आरो 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि राशि बादियै गोदान लामा खारथाय बायनो सानदोंब्ला बेयो मोजां। सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव सहाय मोननो हागौ। आलाय सिलाय जानाय खामानिफोरा मोजां जाफिनगोन। नखरनिफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कुम्भ राशि राशि बादियै दिनैनि साना कुम्भ राशिफोरनि थाखाय रंजा खुसियै बारलांगोन। नखराव फिसा फिसौनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रिया गाहामैनो बारलांगोन। थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। गोदान लामा खारथाय बायनो सानदोंब्ला बेयो मोजां। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि राशि बादियै मीन राशिफोरा दिनैनि सानाव बिहाव बिखुनजोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन आरो बेजों लोगोसे माहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। केरियार फारसे मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो गाब। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।